अब्ला BTCनि बे माने EMTMफोरा जेबो पावार गैला नामा? BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेबो पावार गैला नामा? BTCया बुंनांगौ जेबो गैला नामा? जेबो बुंनो मोन्थाय गैयाब्लाबो खिन्थु बियो गावनि माबाखौ सियार गंसे दोनथुमनानै बियो नै जाथि सानजौखौ दानाय दिनै स्टेट गभर्नमेन्टनो मोनसे चिफ मिनिस्टारनो सिटि लिरदों। बिनि सिटिखौ जों मोनबाय। माने बिष्णु दैमारिया चिफ मिनिस्टारनो सिटि लिरदों जे बे रोखोम खालामोब्ला माने 6 शिड्युलनि प्रभिजनखौ सिफायनाय जागोन। आङो निउज मिडिया पार्सनफोरखौ आङो बयखौबो बरायबाय, खुलुमबाय आरो लोगोसे रायजो राजाखौ खुलुमनाय जाबाय। आं दिनै माखासे सिरियास जेंनाखौ लानानै मोनसे खेंफोरथि बा बिबुंथि होनो नागिरदों। रायजो राजा माने जाहाथे मिथियो। दा बाथ्रा जाबाय जों रिसेन्टलि 3/9/2024 बेयाव मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार ओंखारदों जे बे अर्डारखौ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि डेपुटि सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसाम बे हरदों अर्डारखौ। बे अर्डारानो जाहैबाय जे दिनै आसामनि सिबां माने ब्लकफोर दङ बे ब्लकफोरखौ रिकनस्टिटिउट खालामनाय जागोन होननानै अर्डार होदों। ओमफ्राय आसामजों लोगोसे BTCखौ हरनाय जादों आरोखि। दा जोंहा बुंनांगौआ बेनो BTCआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ मारै हस्तक्षेप खालामखो, मानो हाबफैखो? बाथ्रा बे आसामाव नोंसोर थायोमोनब्ला आसामाव नोंसोर मा डिसिसन लायोब्ला नोंसोर माखौ दाफाम नारदों, माखौ सोलायनो नारदों, माबे ब्लकखौ नोंसोरो रिकनस्टिटिउट खालामनो नारदों बे नोंसिनि बाथ्रा, आसामनि बाथ्रा, जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु BTCनि ब्लकखौ रिकनस्टिटिउट खालामनो नागिरनाय बे इलिगेल आरो बे माने BTCनि 6 शिड्युल प्रभिजननि बे NTP बे एगेन्स्ट द प्रभिजन्स अफ 6 शिड्युल। दा बेखौनो गनायथाव जानो हाया। बेजों जोंनि BTCनि आयेनखौ सिफायनाय जादों। दा जों बयबो मिथिगौ जे BTCआ माने 6 शिड्युलजों दानाय आरो बे लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा पावार दंखायो। आजिनो गासै 40 साबजेक्ट्स जायनाखि जोंनो हरदों बे 40 साबजेक्ट्सखौ जोंनो मावफुंनो थाखाय जोंनो माने एजुकेटिभ जोंनो हरदों, एडमिनिस्ट्रेटिभ जोंनो हरदों आरो लोगोसे लेजिस्लेसनबो जोंनो हरदों आरोखि। आरो लोगोसे बे 40 साबजेक्टखौ जों मावनो थाखाय जोंनो फान्डबो जों हरदों। गभर्नमेन्टआ BTCआव जायनाखि फान्ड हरदों बेखौ BTCआ गावनो गोसोबायदि बाहायनो हायो बेबायदि दं। आरो लोगोसे BTCआव जायनाखि माबा पलिसि लानांगौब्ला माबा मोनसे आयेन बानायनांगौब्ला BTCआ गावसोरनो खालामनो हायो। दा बे खेथ्रआव दिनै जुदि प्रयजन जुदि जादोंब्ला BTCआव ब्लकफोरखौ दाफामनायनि दा BTCआ लागोन, बेखौ BTCआ पलिसि लागोन। खिन्थु दिनै BTCखौ इगनर खालामनानै BTCखौ बाइपास खालामनानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे रोखोम अर्डार होबाय। दा बे 6 शिड्युला बायबाय होनना बेखौ प्रमान होनाय जायो आरोखि। माने 6 शिड्युला गैला आरोखि। माने दानि बे BTCआ नामावल' BTCसै, बे माने प्रेक्टिकेलि बे दा आसाम गभर्नमेन्टजों सासन खालामजानाय, रुल खालामजानाय बे BTC जाबाय। बे नैबे ग्लारिं एग्जाम्पल, बे नैबे अर्डारानो ग्लारिं एग्जाम्पल आरोखि, उदाहरन बे। दा बेखौ जोंनि लिडारफ्रा गोथौयै साननांगोन, जों बेखौ दिनै अपोज खालामनांगोन। दा दिनै बेयाव हरनाय बादिब्ला जों दिनै BTC एरियायाव माने आसाम बादिनो जोंनोबो गार्जेन मिनिस्टार जोंनो हरदों। BTC एरियायावबो गार्जेन मिनिस्टार हरदों। दा जोंनो क'क्राझार आरो चिराङाव जोंनो UC ब्रह्मखौ जोंनो हरदों। उरखाव उग्रा ब्रह्मआ जाहैबाय बे चिरां आरो क'क्राझारनि माने गार्जेन मन्थ्रि आरोखि। बेखौ नायगोन बियो। दा आसाम गभर्नमेन्टनि बे UC ब्रह्म मन्थ्रिया बोरै BTCआवसो गार्जेन मन्थ्रि जाफैखोबालाय? अब्ला BTCनि बे माने EMTMफोरा जेबो पावार गैला नामा? BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेबो पावार गैला नामा? BTCआ बुंनांगौ जेबो गैला नामा? BTCआ पावारा मा थांखो? दा मोनसे बिराद गिदिर कुइसन बे जोंनि थाखाय बिराद चेलेन्ज बे जोंनि 6 शिड्युल BTCखौ लाखिनायनि। दा दिनै बिनि बादैबो जोंना माने माबाखौ बाक्सा आरो तामुलपुराव हरबाय जयन्त मल्ल बरुवा। दा जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय। देख नायदों जयन्त मल्ल बरुवा। दा दिनै जोंना क'क्राझार चिराङाव उरखाव उग्रा ब्रह्मखौ हरनायखाय उरखाव उग्रा ब्रह्मआ बिराद रंजानो हागौ, खुसि जानो हागौ। बा बिनि सांग' फांग'फ्रा बेजों थाबायग्रा पार्टि मानसिफ्रा बर' मानसिखाय बिराद फुरथि मोननो हागौ। खिन्थु नों बर' मानसि हरदों होननानै बोरै फुरथि मोनो नोङो? बर' मानसिया थाबाय थानाय नङा। गावबा उरखाव उग्रा ब्रह्म गैयाब्ला सोराव फैगोन? आरो स्टेट गभर्नमेन्ट नों मानो हरनो फालाय? नों बर' जा मा जा नों ट्राइबेल जा जों खोथा गैया। बेयाव माने माबाया रुल खालामनो मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खुनु मन्थ्रि फैनो मोना बेयाव। जोंनो जों सासन खालामनांगौ, जोंनि गभर्नमेन्ट बियो। जोंनि माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे BTCआ जोंसो सासन खालामगोन। बेखौ जोंनि अबेबा स्टेट गभर्नमेन्टनि मन्थ्रिया फैनानै जोंखौ सासन खालामनो हाया।
दा बे दिनै उरखावग्रा ब्रह्मआ थानायखौ खुसि जाबाय खिन्थु मायाव जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय मा जागोन बियो बिसोर गोसोबादि दिनै सालायनोसै मालाय एखायनो दा थांदो बिनि खिबु खिबु दागिजोबदो जोंनि इएमफ्रा जेबो खामानि गैला दा बेफोर आरो लोगोसे नों उदालगुरि हरदों माने बिजु हाजरिका उदालगुरिनि माने गार्जेन मन्थ्रिया जाहैबाय बिजु हाजरिका मा थाखो जोंनि बिटिसिआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ सासन खालामजोबब्ला बिटिसिआ सेस दा जों दिनै बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव दिनै बिटिसिआ जोबगासिनो दं फोजोबनो लाबाय जों बे बाथ्राखौ बुंगासिनो दं जोंनि खिन्थु दैदेनगिरिफ्रा दिनै बुजियाखै बुजिया सोमजिया बिटिआरानो बिराद गिदिर बिटिसिआ जोब्बाय होनलादों बिटिसिआ बोरै जोबनांगौ बिटिसिआ 6 सिड्युलजों दानाय पार्लियामेन्टआव बेखौ आयेन पास खालामनानै लाबोनाय बियो नों बिनि दारि खमाखौबो नों सोलाय हाया बिटिसि दारि खमाखौबो नों बोरै बिटिसिआ जोबनांगौ नोंनि बिटिसिआ जोबनाय मिन्स नोङो नोंनि 6 सिड्युला जोब्बाय नोंहा नों बिटिआर लाबोनाय मिन्स नोंहा खुनु बेयाव जेबो गैया बिटिआराव नोंहा खुनु माने आयेनजों नों बे बिटिआरखौ माने बानायनाय जायाखै इन्डियान कन्स्टिटिउसननि खुनु प्रभिजनजों बे बिटिआरखौ बानायनाय जायाखै गथिखे बे बिटिआर माने नों बिटिसिखौ सेस खालामबाय बिटिसि सेस जाबाय माने 6 सिड्युला जोब्बाय दा बेखायनो नैबे जानाखि जे अर्डार जादों बे अर्डारा खोब दुखुनांथाव जों बेखौ निन्दा खालामो आरो बेखौ जों अपोज खालामो स्ट्रंलि आरो बेखौ जों बयबो आफादफ्राव अपोज खालामनांगोन आरो बिसेस करि प्रमद बर'मोना दिनै बेयाव माने गभर्नमेन्टनि सामसा जानानै थानो नाङा बेयाव बिसोर माने बिजेपिनि मोनसे एलाइट मोनसे सरकार होननानै जे जाथिनि बे अलखद टाइमाव जातिनि सेन्टिमेन्टखौ बादनानै बे पावारखौ लाखिनो थाखायल' सिन्था खालामब्ला बे अफिसार नाङो खिन्थु जातिनि बे बिटिसिआ हाजार हाजार बर' फिसानि थैनि बिनिमयाव थै बावनानै दानाय बिटिसि बेखौ जुदि जों दिनै सिफायनांगोनब्ला सावनांगोन हारिनि सावनांगोन दिनै बे थाखाय खथ' मानसि थैबाय खथ' माने बिधवा जाबाय रान्दि जाबाय खथ' माने मावग्रा फिसा जाबाय दा दिनै बेफोरनि अफिसाबो मानो नाङा नांगोन निसय नांगोन दा दिनै बेनि थाखाय दिनै बे जे बिटिसिखौ सिफायनांदों बेखौ जाहाथे होबथायो आं बेखौ खावलायो प्रथम बिटिसिनि जेनाखि अथ'रिटिफोर बिसोर बेखौ होबथानांगौ आरो जोंनि आफादफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दं बिसोरबो दिनै गभर्नमेन्टनि बे सामसा जानानै थागासिनो दिनै जों नुयो गभर्नमेन्ट एवारनेस खालामनायखौ दोननानै गभर्नमेन्टखौ दिनै नारसिननांगौ बेखौ खालामनो मोना आरो दिनै बर'नि जेसेबां आफाद दं ओंखारबोनांगौ बे मोनसे थैनाय थांनाय बाथ्रा बे हारिनि एक्जिस्टेन्सनि बाथ्रा बेखौ माने बयबो माने आवगायबोनांगौ जोंनि एमएलएफ्रा बुंनांगौ एमएलएफ्रा मा थांखो मानो सिरि बेथ' 30 थारिखआवनो अर्डार होनाय बियो 30 थारिखआव अर्डार होनायखौ बिसोर मोनाखै नामा दिनै मानो फंसे खोथा बुंजाया जोंनि एमएलएफ्रा बोरै अफा थांखोबालाय 30 सेप्तेम्बराव अर्डार होयो नै बावथ्राखै एखेबारे सेन्टार दा जोंनि एमएलएफ्रा जुदि जेबो बुङाब्ला सिरि थायोब्ला मानो थाखाय एमएलए नोंसोरो मानो थाखाय नोंखौ रायजो राजाफ्रा एखेबारे बिराद माने खस्थ' खालामनानै भट होनानै देरहादों मानो बुङाखै आं बिनि गेजेरावनो आङो दिनै बिश्वजित दैमारिखौ धन्यबाद लुगैयो बिथाङा सासे स्पिकार माने कन्स्टिटिउसनेल मोनसे पार्सन बियो कन्स्टिटिउसनेल दा बेबायदि मानसियाबो दिनै जेबो बुंनो मोन्थाय गैयाब्लाबो खिन्थु बियो गावनि माबाखौ सियारखौ एसे दोनथुमनानै बियो नै जाथिनि सेन्टिमेन्टखौ दानानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनो मोनसे चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों बिनि सिटिखौ जों मोनबाय माने बिश्वजित दैमारिया चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों जे बे रोखोम खालामोब्ला माने 6 सिड्युलनि प्रभिजनखौ सिफायनाय जागोन आरो बे 6 सिड्युलनि प्रभिजनखौ सिफायबा अननाय जागोन बिदि खालामोना बे बिटिसिआ गाव रुल खालामगोन जुदि नांगौब्ला गावसोर माने ब्लक लेभेल माबायाव दागोन गावसोरनो बेखौ बे लिरना होदों आरो मोजां जादों आं बेखौ धन्यबाद होयो आरो बेबायदि स्पिरिटजों ओंखारबो सोलों जोंनि लिडारफ्रा बेबायदिनो देवानि खालामबाय थानानै लाब गैया बे पार्टियाव हाबलाय बे पार्टियाव हाबलाय नांलायबाय थानाय गावजों गाव हाखा खुन्दा गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय मोनसे मोजां बाथ्रा गैयै बेबायदि अगियान मानसिफोरखौ जों दिनै खोनासंबाथारबाय बेफोरखौ बुं बेफोर थरख' जा मानो माने बिदि अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बुं दिनै रायना आसाम गभर्नमेन्टखौ जोंखौ दिनै एथ' गाज्रि गाज्रि खोथा रायो जाय जाथिनि खोथा बुंग्राखौसो उल्था उल्था बिराद गाज्रि गाज्रि खोथा बुङो खिन्थु दिनै बेबायदि एथ' गाज्रि अर्डार होबाय बेखौ बुंनो थाखायबा दिनै खुगा गैया सिरि दा आं खावलायो दिनै बयबो जाहाथे माने बुङो बिटिसिआ 6 सिड्युल आरो बे 6 सिड्युलखौ जोङो सिफायनाङा नस्थ' खालामनाङा जोङो सेपारेट स्टेटनि उनाव बे इउनियन टेरिटरिनि उनाव बे 6 सिड्युलानो जोंनि ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बेनो जोंनि सेपारेट स्टेट बायदि रायजो बादिखा गथिखे जों बेखौ जोङो दिनै लाखिनांगौ आरो जोंहा बे मोनसे थिलेबलेब मोनसे रायजो जाखाबाय जा बुंनो थाङोब्ला नोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै जों बाउन्डारि टाउन्डारि होखाबाय जोंनो बे जोंनि रायजो बियो नोंसोर बेयावनो डेभेलप खालामनानै ला जौगा बेयावनो जौगा राव हारिमु बेयावनो जौगा रांखान्थियावबो जौगा
बिदि होननानै जों जुदि बे 6 सिडुल आयेनजों जोंनो माबा हरनानै बे माने बिटिसिखौ हरदों दा गथेखौ मोजां सालाय मोजां मावफुं जों बेखौ लुबैयो जाहाथे बेखौ सिफायनो जाहाथे गभर्नमेन्टआ माने बुद्धि खालामनो हाया सिफायनो हाया बेनि थाखाय जों जाहाथे सांग्रां जायो साग्रिद जायो आं बे बयखौबो आं दिनै आफादनि नेताखौ खावलायहरो